हेल' लोगोफोर नायलायदो नै आंनि बजारखौ दिनै खालि जानायनिल' होयो ना साननाङा नोंथांमोना आंहा फार्स्ट भिडिअनि रानिंआनो जाहैबाय जानायनि नालाय जानायखौनो आङो खिथिबाय थायो आरोना मालाबा संनाय मालाबा जानाय आरो मालाबा बेबायदिनो नै मैगंफोरखौ खिथिबाय आरोना बेनो जाबाय बानलु फिसा बानलु जोगोनारबो होनो आरो खायसेया बानलु फिरिंगि होनो आरोना बेखौहाय ओमफ्राय बेखौ आङो दा नैबेजों जागोन आरोना नैबे नारेंजों जागोन आरो बिराद गोथाव नैबे बानलुजोंहाय ओमफ्राय बेखौ जाखांनानैसो आङो ओंखाम ओंख्रिखौ संगोन आरोना ओमफ्राय नै मुला बिलाइ लाबोबाय सान्दुं नांदों लोगोफोरनो थाजाथार नै मालाय मा होनो थोरिजों खालायनानै लाबोदों आरोना नै गामिफोरनि गोथांनो आरोना ओमफ्राय फान्थावाबो नै बिराद मोजां आरोना खारदाननो ओमफ्राय नै बेफोरथ' बिलाहि जाबाय र' ओमफ्राय नैबे थास' आरोना हाग्राफोरावहाय गुफुर थुबजा रज'योना नै बिनि आरोना बेखौ सैनानै लाबोनाय आरो नैबे मोननै लाबोबाय आरोना बेहाय फोराननांगोनदां ओमफ्राय नै अमायाथ' थाखायो जोंहा बिस्थिबार थिनबा जाखायो ओमफ्राय बेखौ दा माजों जानाय जायो नायनोसै लोगोफोर माजों जागोनथाय बे थास'जों जाबाथ' मानगोन ना माना बेखौ मिथिला जिखुनु माजों संनायसै आरो दा ओमफ्राय नै जुलाफि जानोसै गोदै होमबाबो जानोसै आरोना ओमफ्राय नै ना गोरान आरोना लोगोफोरनि ना गोरान लाबोदों मा ना गोथावना थावाथाय मिथिया आरो मोदोमदों मोदोमनायालाय लकेल अराव फोराननाय मोनामखादों आरो बेयो अराव फोराननाय दा आरो ओमफ्राय नैबे आपेलफोरखौ लाबोबाय आरोना दिनै माखौ संनाय जायो नायनोसै लोगोफोर दा दसेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय था आं मा संनाय जायो लास्टलि आं संनायखौ ससे होनोसै ओमफ्राय बेनोसै आरोना दिनैनि बजारा नै बानलुफोरखौबो माने जोंहा दंफां दंखायो होमबाबो दासो थायहांदों आरोना गोरा जाथ'वाखै आरो दा बेनिखायनो बायनानै लाबोबाय आरोना जानोहाय लोगोफोर दिनै जोंनि बजारा बेनोसै आरोना फ्राय नांगौखिनिखौ लाबोनाया माखासे सामब्राम बानलुआथ' थाखायो आङो बेफोरखौ खिथिला आरोना नोंथांमोननो जिखुनु नैबे मैगंफोरखौ लाबोबाय बेनोसै आरो थारुन ओमफ्राय नैबे मैगं माखासेफोर आरोना दिनैनि बजारखिनिया बेनोसै आरोना बिराद दाम जाबायना बुस्थुफ्रा बायनो हाला बेखिनि बुस्थुआवनो बहुद थाङो लोगोफोर जिखुनु नोंथांमोना बायनानै जायो बयबो मिथियो दाम बारायनायफोरखौ गासै मैगङानो दाम बारायजोब्बाय अब्ला दिनै आं बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय